गोजोननाय थाबाय दिनै गासै रायजो राजानिसिम दिनैहाय जों खोनानो मोनगासिनो दं बा रायजो राजा नोंथांमोनहा मिथिगासिनो दं जे बिटिसि एसेम्ब्लियाव स्टेट एसेम्ब्लि बाजेट सेसनखौ फैगौ फेब्रुवारिनि 17 तारिखनिफ्राय जोंनि बे बिटिसि एसेम्ब्लियाव हलावनो खालामगोन होननानै लाहार फाहार खालामगासिनो दं जों मिथिनो मोन्दों आरो गोबां बावहाय थाखा फैसा खरस खालामनानै रुम बानायगासिनो दं 126टा सिट बानायगासिनो दं एमएलएफोरनि बेवहाय जोंनि बुंनांगौ बा जोंनि साननाया बेल' जे स्टेटखौ कन्स्टिटिउसन मथे स्टेट एसेम्ब्लियावनो एमएलएफ्रा मिनिस्टारफ्रा जनानै बेयाव स्टेट एसेम्ब्लियाव आयेनखौ पास खालामो बा बिलफोरखौ पास खालामो आरो बेवहायनो सावरायनाय जायो बे बिटिसि एसेम्ब्लियाव आर्टिकल 244(2) बेजों बिटिसि सेक्रेटारिया दाजानाय बेवहाय जोंनि काउन्सिलनि मेम्बारफ्राल' बेवहाय जों कनफाइन जानानै बेवहायल' जोङो रायलायनाय आरो बेवहाय स्टेट एसेम्ब्लिया जायो आर्टिकल 168 बे आर्टिकल 168आ खुनु गावसिनि एसेम्ब्लियावल' खालामनानै बे सावरायनायखौ बा बे बाजेट सेसन बा बे गासिबो एसेम्ब्लिनि सेसनखौ लाबाय थानो हायो नाथाय बियो जोंनि काउन्सिलाव बिसोर खुनु अधिकार गैया बे एकर्डिं टु हिज आर्टिकल बिसोर जेबो बेबायदि बाहायफैनो हानाय बेबायदि बेवहाय मोन्थाय गैया आरो पार्लियामेन्टआ जादों इन्डियान कन्स्टिटिउसन पार्लियामेन्टआव कन्स्टिटिउसन एक्ट आर्टिकल 78 अनुजायै दिल्लीयाव पार्लियामेन्टआव बसायजानाय दिल्ली पार्लियामेन्ट बसायजानाया दिल्लीनि पार्लियामेन्टखौ खुनु स्टेटआव लाबोनानै स्टेट एसेम्ब्लियाव जिरायनाय स्टेट एसेम्ब्लियाव बाजेट सेसन खालामनाय बे खुनु रुल्स गैया दा दिनै जोंनि बिटिसिआव खालामफैनायनि उद्देश्यखौ जोङो बुजिनो मोनाखै बा जोंनि बुजिनाया बेबायदिसो जे जोंनि बिटिसि 6 सिडिउलखौ एज पार कन्स्टिटिउसननि रुलखौ ब्रेक खालामनानैबाबो बिसोरो जोंनि बिटिसिआव खालामफैनायनि खारना बेनो आरो बेजों मोनसे बे जे हय बिटिसि एसेम्ब्लिखौ डेभेलप खालामनो मोजांसिन खालामनो बा रिनिउवेसन खालामदों होनोब्ला बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय 126टा सिटखौ पार्मानेन्टलि बानायनानै चिफ मिनिस्टारनि खथा बानायलायनाया बे माब्रै बे जाहैबाय मा जोंनि 6 सिडिउलखौ सिफायनानै बिसोरो पार्मानेन्टलि बावहाय जों जिरायफैनायनि बे इसाराखौ नुनो मोन्दों मानो होनबा दासिम गासिबो खामानिफोरखौ स्टेटनि अनुजायैसो खामानिखौ मावगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों आरो जुदि बेबायदि जायोब्ला जोंनि 6 सिडिउल बिटिसि एसेम्ब्लियानो थानाय नङा दा होननो हागौ बेवहाय जोङो मानसिफ्रा दुगा जानो हागौ जोङो एसेम्ब्लिखौनो बेवहाय खुंफैलायनो हाबाय जों स्टेट मोननायनि समान जाबाय जों स्टेटखौनो सालायनो हासै बे नङा रायजोफोर बियो सानसेल' खुंफैगोन आरो बेबो खोथा नङा बे सानसेल' खुंनाया बे टेस्ट खालामफैनाय बे आनजाद नायफैनाय बेवहाय जुदि रावबो जेबो बुङाब्ला रावबो जुदि अपर्स गैयाब्ला बा अबजेक्सन गैयाब्ला बा जेबो उसुबिदा फिल खालामाखै होननानै बुङोब्ला बे स्टेटखौ बाहाय खालामफैगोन मानसिफ्रा कम्पेयार खालामदों नंगौ गुबुन स्टेट बा गोदो दंमोन बे सामार केपिटेल उइन्टार केपिटेल बेखौ बुथलायनाय किन्तु जोंनि गुवाहाटीनिफ्राय क'क्राझारसिमा बेसे गोजान 3 घन्टानि गेजेराव जों थांलाय फैलाय खालामबाय आरो बेहाय वेदारनि खुनु चेन्ज गैया बे एखे दा दस्रा एसेम्ब्लि बिसोर खालामदों किन्तु जोंनि बिटिसि एसेम्ब्लियाव बिदि खालामनाय बिसा बेबायदि प्रभिजन गैया मानो होनबा 6 सिडिउलनि जोंनि बे खालामखानाय जायगायाव दाख्लैफोरनो बिसोर बहाबा खालामनो नागिरदों खालामथों किन्तु जोंनि बे बिटिसि 6 सिडिउलाव बे एसेम्ब्लि हलाव बेखौनो जुदि माबा खालामनानै एसेम्ब्लिखौ फाथिनानै 126टा खालामनाय माने एमएलएफोरनि सिट माने पार्मानेन्ट खालामनानै दोननाय जायो होमबा जों बुजिनो मोनगोन जे जोंनि बिटिसिनि एसेम्ब्लिया बिसोर बाहा ओमफ्राय बिसोर मा पार्टियानो गैया बिसोरो मा बे 126टानि बिथाङाव मालाबा जिरायबासो जिरायबाय जिराय मोनगोन होननायखौ थाहैनोसै मानो होनबा केपासिटिखौ 126निसो बानायखाबाय बेनिखायनो जोंनि खावलायनाया बेनो जे जिनिसा जोंनि 6 सिडिउलनि थाखाय एसेम्ब्लि बानायबाय बे एसेम्ब्लि बानायनायाव जोंहा बाहाय गुबुननिखौ जायगा होनानै दिनै जिरायनो मोनबा उन्दुनो मोननाय उन्दुनो मोनबा बे हाखौ बे न'खौ सिख'नाय बेबादिसिम थांगासिनो दं
आरो बिनि सायाव थांगोन बेनिखायनो जों खावलायदों जे जाहाथे दा जुदि बिथांमोनहा बेखौ खालामोब्ला इयुनाव आरो बेबायदि खालामबाय थानो नाङा जों मिन्थिगौ बे जोंनि अबिसन होनायाबो दा खाथिया जानो हागौ ना मानो होनबा जोंनिया बेवहाय खुनु पजिसननि खोथा गैला एखेखा मानो होनबा मामानि सिङाव दंजोबो जेराव दा मामाया होनखाबाय एसेम्बलि सिटखौबो जों पासथा लागोन 15थाखौ होमबा समान जाबाय जोंनाव बेवहायबो अपोजिसन दोननो नागिराखिसै अपोजिसन दोननो नागिरा मा बेवहाय जोंना BPF UPPL बिदि थानाय नंला बे जयैनो गभर्नमेन्ट जागोन खाय अपोजिसन थाला होमबा जोंनि नांगौ अभियोगखौ सोर बुंनो दिनै अपोजिसनाबो खमजरि लुज जाबाय अपोजिसन खमजरिनि थाखायनो दिनै स्टेट गभर्नमेन्टजों एलायन्स थानाय गभर्नमेन्टआ जेबो मावनो हायाखिसै नुनानैबो अपोजिसननि खमजरिनि थाखाय बेफोर जिनिसा जागासिनो दं बेनिखायनो जोङो दा रुजुआ थेवबो जोङो गभर्नरनाव बेखौ होनाय जाबाय जोङो ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय जोङो गभर्नरनो हरदों जे बेहाय स्टेट एसेम्बलि खालामनाया बे इलिगेल जाहाथे बेबायदि खालामनाया कन्स्टिटिउसनेल नङा जाहाथे बे आनकन्स्टिटिउसनेल खामानिफोरखौ जाहाथे जोंनि गेजेराव खालामफैया बा जोंनि गेजेराव कनफ्युज खालामा बेखौ जों खावलायदों बे आरो जों बे मेम'रेन्डामखौ गभर्नर बिथांनो हरदों मानो होनबा गुबुनफ्रा गासिबो बहायसो बिनि फेभारावसो दंबा बेखौ लुफैनायनि सापर्टआवसो दंब्ला ओंखायनो जोङो गुबुननो होनांगौनि जों दरखार मनि खालामाखै जोङो गभर्नरानो कन्स्टिटिउसनेल हेड बेखौनो जों बेनो गथायदों दा जोंनि खावलायनाया बेल' जे जाहाथे जोंनि हाजार बर' फिसानि थैजों बर' बिमानि मोदैजों जोंनि बर' बिमानि दुखु दाहाजों बे सोरजिनाय सिख बे स्टेट एसेम्बलि जों खालामफैनो हाबाय बा बे जोङो बे BTC एसेम्बलि खालामनो हाबाय बा जों BTCखौ जोङो फसंनो हाबाय बेखौ जाहाथे जोङो गोजोरै लाखिनो हायो बिनि थाखाय जोङो साफ्रोम रायजो राजाफ्राबो सांग्रां जानांगोन जोङो जाम्बा बादि बाहायजाबाय थानो नांला जोंनि रायजोफ्रा दा गोबां इन्टेलेक्सुवेलफोर गोरोंफोर दंसै गोबां रिटायार्ड पार्सनफोर दंसै बेंक मेनेजारनिफ्राय लानानै ACS IAS फोर बा IPS फोरबो अनेक दंसै बिथांमोनहा रायलायो बिथांमोनहा सोरनिबा पार्टिनि सोरबा मिटिङाव थाङा जानो हागौ बहाबा हाबा खेराइफ्राव बिथांमोनखौ नुयो बयबो दुखु मोननायखौल' फोरमायो नाथाय आं बिथां सिनियर सोद्रोमा बिथांमोनखौ आं खावलायो बिथांमोनहा ओंखारफैदो जोंनि बे अलखद समाव मोजां दैदेनगिरिफोर मोजां लिडारफोरखौ जों सायख'नो हानाय बायदि जों दा नुबाय जोंनाव अपोजिसन गैया माने जेबो गैला बिनिखायनो दा जोंनि दैदेनगिरि जोंनि लिडारफ्रा बुङो जोंनि सिनियरफ्रा बुङो जे रोङैफ्रासो दैदेनगिरि जाबाय होननानै रोङैफ्रा दैदेनगिरिया बोरै जानो मोन्दों जाय मानसिफ्रा गोरोंफोर नोंथांमोन दं जाय गोरों जोंनि सिनियरफोर दं बिथांमोनहा आग भाग लाफैयाखिसै जायनि थाखाय बे गोरोंफ्रा उफाय गैया लानांगौ जाबाय दा बिसोरनि भुल बे रोङै मानसिफोरनि लानायनि भुल ना जोंनि बे गोरों मानसिफ्रा बिसोरनो जायगा हगारनायनि थाखाय भुल बेखौ सिन्था खालामदो बेनिखायनो जायहा सेन्टिमेन्ट दं जायहा गोसो दं आरो जायहा माने बेबायदि रोंगौथि दं बिथांमोनहा गावनि रोंगौथिखौ रिटायार जाब्लाबो मानो रिटायार जानानै माने रिटायार माने गावखौनो माने रिजेक्ट खालामनानै लानो रिटायार माने रिजेक्ट नङा गुबुन हादराव रिटायार्ड मानसिफ्रासो मोजां खामानिखौ मावो मानो होनबा जाय जुनियर मानसिफ्रा मावोब्ला बिसोरनाव लब मोनसे थायो बिसोर आं ओरैबायदि थाखा खामायनो आं ओरैबायदि जानो बे इन्डिभिजुवेल साननाया बांसिन थायो नाथाय रिटायार्ड पार्सनफोरना बिदि नङा जे रिटायार आंहा गासिबो जाखाजोब्बाय आंनो नांला आं दा इयुननि थाखाय मावगोन नैबे जिनिसा थायो बेनिखायनो गासैबो जाय रिटायार जानायफोर जाय सिनियरफोर जोंनि बिदाफोर जोंनि बिबथैफोर दङ आरो जोंनि एसे बिदाफोर जानाय गासिबो बिथांमोनहा फैदो ओंखारदो बे जोंनि बर'नि अलखद समाव बयबो जानजि खाफ्रानायजों एसे मदद होफैलायदो बेखिनिखौ आं खावलायबाय आरो गासै रायजो राजानिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय एसेयावनो फोजोबबाय।